खुलुमबाय लोगोफोर, जोंनि भिडिअ नोंथांमोन बयखौबो बरायनाय थाहरबाय। जों दिनै 10 थाखिया बे खुस्राखौ जों दिनै आस्थाम बानायनो नागिरदों। नोंथांमोना नायलांनो हागोन। जि नोंथांमोना सिगाङाव देखायना होदों बेयो 10 थाखा। बेखौ गेजेरनि जि गफर थायो बे गफरखौ देख'नानै बे सिखाजों जोङो रुगुङाव दानखासिगोन। नोंथांमोना नायलांनो हागोन। अननानै मोजाङै नायलांदो। नोंथांमोना नुदों नैबे देखानायाव रुगुङावहाय दिनै दाग जाबाय। बे दागखौहाय जोङो आरो खनसे हाथुराजों आरो बे सिखा खुख्रिजों जों दानखानानै बियो थाल्ला थाल्ला गागोन। अब्लानो जोङो बेखौ आस्थामनि महराव नुनो मोनसिगोन। नोंथांमोना नायलांदो। मोनसे दाबसे नै गाजेनबाय। नोंथांमोनाबो बानायनानै गाननो हागोन। बियो गाजेनबाय होननानै बेखौ गासिखौबो बे सिखाजों दानखाजोबगोन। नायलांबाय थादो लोगोफोर। जानोसै फाइनालि लोगोफोर नै हामारबाय। जों रुगुंखौ दानखानो। नोंथांमोना नायलांदो। जों रुगुंखौ दानखांनायनि उनाव मा खालामनांगोन। जि रुगुं देखायदों नैबे 10 रुपिस फैसाखौ दिनै बिदि बानायनाय जोब्बाय। नोंथांमोना नायलांबावदो। जोंनि बे सिनि अन्थाइ ना मा होनो, जों बे सिखा माबाग्राखौ जों लाबाय। बेयाव जों मगबो दिनै लाबाय। मगआव दै लाबाय आरो सोमनानै जोङो बे फैसाखौबो जों सोमनानै दानखानाय फैसाखौ सोमनानै जों फुसिगोन आरो। नायलांदो नोंथांमोना। बियो फुयै फुयै जामलांगोन। आरो नोंथांमोनाव मोनसे खावलायनाय, नोंथांमोना जोंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक आरो शेयार आरो कमेन्ट खालामनो आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौबो थुनानै जेन जोंनि गोदान गोदान भिडिअफ्रा नोंथांमोननि सिगाङाव नुजाहैनो हायो। जोंबो बर'सो, नोंथांमोनाबो अननानै बर'खौ सापर्ट खालामदो। बर'जों बर' अनलायाब्लालाय बुजानो। आरो नैबे नुदोंना गनायखौ, बेयो मा होनोमोनलाय बेखौ बावलायलाङो बाहायफिनो नालाय। रिथि, बे रिथिखौ जों होसिगोन। थारमाने रिथिजोंहाय साबसिन गायो आरो मोजां जालांसिनो। बेनिखायनो जों बे क्लासखौ खेब्बाय फार्स्टआव आरो रिथिजों होबाय। नायलांदो नोंथांमोना। बेयो एसे महर लाहांबाय आस्थामनि। नोंथांमोना दा रियेल आस्थामखौ नुहैनो मोनगोन आरो। जाथारसिगोन लोगोफोर। आस्थामनि महर लाहांगासिनो दङ। जाथारनोसै, बारा गैला आरोना। एसे टाइम लायो होनो थाखाय। बेखौ नै एसे गोबायानो जाहांबाय र'। बेसेबांदि गुवारमोन नैबे, ओमफ्राय दा एसे गोबा जाहांबाय। आरो नोंथांमोना मोनसे खालामनाय, बे आस्थामखौहाय गोरै खालामनो हाया। एसे फुवारनो हायो। बे सिंनि रुगुंखौहाय एसे हनानैहाय गुवार खालामनो हायो आरोना। बेखौ गोरै खालामनो हाया, गुवारसो खालामनो हायो। नायलांबाय लोगोफ्रा।
बेखौ आराम स्लिम खालामगोन, बेखौ जेबो दाग नङा आरो आस्थाम जायोब्ला बेखौ जेबो दाग नङा आरो बेखौ हबावगोन, गोलै खालामगोन। होबावनोसै। फाइनालि दिनै जोंनि आस्थामा जामारबाय। नोंथांमोना नुदों बियो रोजामोन, नाथाय बियो हुयै देलाप जानानै जोंहाय गोरैल' जानो हमबाय। जों बेखौनो गानगोन आरो गानजायो, मोजाङानो। बेफोरबायदि आस्थाम बियो रंबो फुना, जेबो जाया, मोजांसो। लोगोफोर नोंसोरखौ हायोब्ला बानायनानै गान। नैबे जि नुदोंना गोरलै डायमन्डबो होनाय जादों, जों बेखौ डायमन्डखौ जों होदों आरो बेफोरखौ बानायना गाननो हायो गोसोबायदि बिदि खालामना गाननो नोंसोरनि फसायनाय आरो नोंथांमोना। नायदो लोगोफोर गानना माबायदि समायोना, जोबोद समायदों नै गाननानै। नोंथांमोना नुबाय। थेंक इउ लोगोफोर, आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय। लाभ इउ।